Sini sate bujina khaba khubai lam suwa. Tipra mutha lang lep. Tipra mutha lang lep. Tipra mutha lang lep. Sate bujina lang lep. Khuba kara lang lep. Puliska dofa lang lep. Tipra mutha lang lep. Tipra mutha lang lep. Sate bujina lang lep. Khuba kara lang lep. Puliska dofa lang lep. Khuba kara ki. Kubagara long live. Ayok lokong. Unita dati ayok lokong. Unita dapa ayok lokong. Te buku rokno, te anima pas command rokno, te dini raso phangno, bonobo puila khamba yaparo, te bubagrani moi jotno chobani chibai ma yaparo. जों साइमानो ताकुते बुकुरो जों ताबो गोबांमा जागागो जों खोनालायो पहिलेनि सिनि सानि नुसुमु जों गोबांमा विलेज काउन्सिल रगो ताबो गोबांमा प्रब्लेम सलि दं किन्तु अ प्रब्लेम जों सल्युशन खानानि बागै गोबांमा लामा रतुबै दंगो नरक खाता बायदि तिनियो जोंनो जे जों साइमानो एडिसि एकटा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अटोनोमास हममानि फा बिनि एकटा personal right to kaisa independent aw jaga go state gobang ma sungno interfere khaidum aboni bagai norok khata baidi sung baksa chini bororo ongkha tamonai khalogoi tongmaya bini bagai sung manthai jinis no maya moi thang bini bagai norok nang অনুরোধ khlayo maharaja ni moi sung kono violence thangyaoi sung jodi khalogni nangnai kisa hoitoba जों प्राइमारि मात्र 2 मास उन्द्र 2 मासनि बिसिङाव जदि जों निजेरा निजे जदि बुजियावै जदि मानथायना तिनि फायना खोना माननायखौ जों कोनोदिन रयमिया अबन रक जतबो साइमानो किन्तु जिनि मानथायना जों जिनि अधिकारना जों जदि सरकार हुंदि तिनि स्टेट गभर्नमेन्ट हुंदि जों जदि गामख्रों खलायरिया जों सैबो मालानाय अबथिक दं किन्तु जों अपनी आगे जों किसा खालगलायनि नांनाय जोंनि बुबाग्राना टाइम रनि नांनाय जों जारा तिनि जिदिनाय जारा गरक एमडीसी रक तिनि ईएम रक बरंनोबो नरक टाइम किसा मारनाय अबनो नरंनो सानि मुसुमु तिनि गोबांमा तिनि एडीसी जों नुला जों साइमानो जे आनडेभलप तामाने बागै 70 बोसोर धरे आनडेभलप मुइ दं जों अब तिनि स्टेट गभर्नमेन्टनि थाखाय गोबांमा रिजन सानि लेखा तिनि जों नुबै मानहा तिनि सीपीएम हुंदि बीजेपी हुंदि जोंनो कोनो दिन चिनि त्रिपुरा सारंग जारा त्रिपुरा दंगाय बरंग कोनो दिन चेरिया तिनि सिनि गोबांमा जागानाय जे रास्ता घाटनि अभाब तिनि वाते किसा राखाय सिनि बररक डक्टर थांनानि बा तिनि बाजार थांनानि पर्यन्त लामा गै अबहाय सिचुएशन पर्यन्त ताबो मुइ दं तिनियो गोबांमा बरक सन्नजो हिराजो किन्तु जिनि लेतामजो मुइ दं नायदिना खाबाय वानसुबायनायदि जों ताबो बुजुगो दं जों असोक 70 बोसोर धरे बरंनि दफारो बिल्डिं गुजुग ताङै रास्ता गाम तिनियो दै काहाम सब किछु काहाम काहाम मानो तिनियो सिनि बरफ दफानि हुलाय मुनसा गरै स्कुल न गरै तिनि रास्ता घाट गरै अबनि बागै जिनि बुबाग्रा वानसुबै दं जे जिनि एकमात्र जिनि बरफ दफानाबो थांनायलाय जों ग्रेटार त्रिपुरा लेन्डना ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सारा जों मुंसा खायमिया अबनि बागै जिनि बुबाग्रानि प्रसेस चलि दं अबनि बागै नरबो खामा लगनाय जिनि जे मानथायनो जों अबनबो जों सिगै मालानाय ताकुते बुकुरो तिनि इन्डिया जखन स्वाधीनता हा तिनि इंग्रेज रबाय असमयबो गोबांमा बरफ तिनि निजेनि थै रय पर्यन्त माखलायना अबहाय जिनि त्रिपुरा हाबो जों तामखलायनि नांनाय नरबो वानसुबैनायदि तिनियो जिनि साधारण पंचायत
हुंदी विलेज काउंसिल हुंदी सिनि विलेज काउंसिल बरक फाइ इंटरफेयर खायो तारमाने जों वानसुबो जे जोंनो कोनो स्वाधीनता रजा गैया अबनि बागै जों जिनि खाबाया जों सब समय जिनि दाबि दंनाय जिनि सब किछु दंनाय जों सैबो मानानाय अबनि बागै जों तैयार मातंनाय जों जत ताकुते बुहुरो नरक थानसा हुंदी हुंनानै बुबाग्रा अबन थानसा जों दिनियो तामा खायनायबा जिनि गामिनि डेभलपमेन्ट खायनायनि बागै जिनि पारा डेभलप खायनायनि बागै दिनियो जों ओ गायसा लिदारनि दंबो थाङै बिनि थानि सानना नाङो ओ दिनि गायसा मन्त्रि दंबो थाङै याकुमरमनि नां अ सिस्टेम जों टोटली चेन्ज खायनाय जिनि बुबाग्रा साल जिनि सिस्टेम हा जिनि जनता जे दिगे दं जिनि जनता थानसाङै जे सामुं नरमनाय अ सामुं सक्सेस खालामनाय अबनि बागै नरम जतबो लिडार गायसा ताकुक दिनियो गायसा बुखौ बुंबानो दिनि जतबो लिडार से जों नरकसि सङो दिनि अबन बागै नरम सारिम सङो दिनि केबने तला तनियै जिनि सामुं नसों बारायख्लाय खायनाय जिनि सामुं नसों बारायख्लाय नारनाय जिनि रास्ता घाट नसों बारायख्लाय सामनाय अब जोंसे डिसिजन माख्लायनाय बरंनि दफानि आगा जों इयो रया अबनि बागै जिनि बुबाग्रा दिनि नरम नुखाना दिनि खुमलंनि जे ककसाप नक नि जे नंनाय अजागा जों इंग्लिश बाय ट्रान्सलेशन खाय माने इंग्लिश बाय सुइरखा अम हायके से गोबां डेभलप खायना हनि जों वानसुबै दङ जिनि बरक दफानि बागै जिनि जातिनि बागै तानुला जि अबनि बागै बुबाग्रा स पहिलाबो जाति उलबो जाति जिनि जाति हनि जों जदि बीजेपी खाय सीपीएम खाय कांग्रेस खाय दंला जों डिवाइड होय थाला सारा बोसोर जों 70 बोसोरिया 100 बोसोर होय थाला जों गोबाय माथांनाय अबनि बागै बुबाग्रा तामसाबा थानसा से साल थानसा साराताय जिनि कुनु लामा खरेखा जिनि इ हाव तंगानि जिनि ताबो जों गोबां मा प्लेनिं लागै दङ जिनि बुबाग्रानि वानसुक मातै एकटामा जिनि जे एडिसी दंनाय जों 70% एडिसी हनिस किन्तु 70% ताबो तंगदे नरक वानसुक नायदि अबनि बागै जों दिनियो जखन विधानसभा तानाय जिनि एडिसी नि अधिवेशन दङ अ समय जों तामसानाय जिनि एडिसी नि जे 70% हनमानि अबनो जों डिलिमिटेशन खायनादि दिनियो जिनि जों नरक बनगुइ मानखाना दिनियो जिनि सोशल मीडिया रागो तामो नुखांलाय जों बोजिनि एडिसी नि होइते जों पुलिस इनक्रुटमेन्ट खायनाय अम हायके जों गोबां मावान सबै दं जिनि बुबाग्रा मानि नाहर हुंतै अम हायके जों डेभलप खायनाय मावान सबै दं सुदु जों डेभलप खायनायनि आसुबै दंला बंगिया जों थानसा मांनाय नाखते बुरो जे समय जिनि आन्दोलन ना जों असमिया माखायनाय अबनि बागै जों ताबो जों स्टेटआव गरै मै गोबां मा जोंना प्रब्लेम एबं जों थङै दं अबनि बागै जों आं नरम जतन कयनि सुमु नरक ताबो थानसा जिनि 23 नि परे बोसोर थानसा मांनाय 23 नि समय बोसोर थानसा मांनाय जिनि विधानसभा बोसोर गोबां बुंबाय जों जाते जिनि हाव जों जाते जतबो जों त्रिपुरायाव थानो जय माखायनाय अबनि परेसे जिनि गोबां मा जों जे दाबि खायनाय जों ताबो पहिलाबो जिनि ग्रेटर त्रिपुरालाय फार्स्ट अधिवेशनाव जों पास खायरै होनाय ताखते बुकुराव अपास सुदु एडिसी सिमि खायलावनिया स्टेटआव खायनांनाय अबनि बागै जत ताखु बुकुराव नांसानि सुमु नरक 23 सिनि बुबाग्रानो खालावनि नांनाय जों सुदु नरकनि थानि रिक्वेस्ट होना जों थानसा तंनि नांनाय खालावनि नांनाय 1-2 मास बाय कुनु दिन बरक कुनु किसु खायनिया किन्तु फाइमानि लगे लगे नायदि जों गोबां मा जिनिस ताबो खाय दङ जिनि विलेज नि होइते जिनि जुनालनि होइते जिनि आगो जुनाल जेहेतु दङ जुनालनि होइते जों रास्ता गाथनानै चेष्टा खाय दङ एटलिस्ट इट बाय फाने जों बय जों सारा ग्राम दङ 1-2 ता रास्ता रनायनि जों चमै तंसा एवं नरमनो लिस रुदि हनिबो जों साजाक दङ ताकुते बुकुराव नरम जत साइमान अब बुबाग्रानि नाहारमु जाते दिनि वादै सिजन दिनि गोबां मा जिनि बरक रोगी रक थांमिया अम हाय जगाव जाते थांमानातै एटलिस्ट हस्पिटाल बोसों गोबां मा हस्पिटाल भिजिट खायनाय हस्पिटाल रनो जों बारायना डेभलप खायनाय एवं आर कायसा काहाम करंफा जे जिनि बुबाग्रा सामानि जिनि जे एडिसी नि स्कुल दंनाय अबनो जों इंग्लिश मिडियाम खायनाय अबनो जों पोस्टल सिस्टेम खायनाय अमागे गोबां मा जिनि बुबाग्रानि इमां दङ किन्तु जों खालकनि नांनाय ताकुते बुकुराव एक दिन बाय एक मास बाय कुनु किसु खायनिया अब नरक जत साइमान किन्तु 2 मासनि बिसिनो जों गोबां मा प्रोजेक्ट नाय दङ जिनि बुबाग्रानि नाहारमो अबनि बागै जों कुनु दिन पलिटिक्स नो वानसुकदि जों पलिटिक्स खाय माने जों गमाय माथांनाय पलिटिक्स खाय माने जों डेभलप खायनिया नाय
जों ताबो थामसावनि नांनाय जों ताबो तामंनि नांनाय बुबाग्रानि लगे रनि नांनाय बुबाग्रा जे लामाते हि अ लामा चिनि कुनु दिन कमागला खना खाख्लायो नरक जतना सानि सुङु नरक ताबंग समय चिनि जों नरक हामजागै गोबां मा जागोबो जों तिनि सारा त्रिपुरा राज्यगो जों 18टा सिट लागै चिनि बुबाग्राना खप्लाय खलाय रहा अब एकटा चिनि अचिभमेन्ट ओ अचिभमेन्ट नायै बुबाग्रा जों तिनियो ग्रेटा त्रिपुरा लेन्ड साननाय बो तिनियो दिल्ली थाइबो फैजा चिनि ग्रेटा त्रिपुरा लेन्डनि कपबो साइ फैजा जों सुदे स्टेट जों सानलाय कुनु किछु मांगला जों स्टेट कुनु दिन कुनु किछु रगला जों डाइरेक्ट दिल्ली बायसि जों साननाय नि चिनि बुबाग्रा साल अबनि बागै जों ताबो चिनि एक्टिभ दंनि नांनाय चिनि युथ दं चिनि बुरै बदल दं चिनि तिनियो माफानि समान जारा दंनाय बर जत्तबो थामसा मय जों बुबाग्रानि लगे रमिरायदि जोंनो टाइम रदि टाइम ओहा चिनि बागै जत्त किछु खायनाय हिना खाख्लायो चिनि बुबाग्रा जत्त बरफ दफाना नायनाय एवं चिनि जे त्रिपुरा सान जानाय बुबाग्रा चिनि लगे दंनाय नि बकक रजा दङ नरक साइमानो तिनियो लकडाउननि कारणे गोबां मा जों आन्दोलन खायनि आमै दङ तारपरबो जों नरंनो सानि बुसुमु जे ग्रेटा त्रिपुरा लेन्ड कुनु दिन बुबाग्रा कम्प्रोमाइज खाया मिसल अबनि बाय नरंनो आंगो सानि बुसु जोंबो कुनु दिन कम्प्रोमाइज खाया ग्रेटा त्रिपुरा लेन्डनि बागै दरकार हुआ जों चिनि प्राण रगै चिनि जान रगै फना जों आन्दोलन खायै फना जों ग्रेटा त्रिपुरा लेन्ड तनाय दाखते पुरो अबनि बागै नरंनि सहयोगिता नां नरंनि जों सुबामा नां जों तिनियो गोबां मा प्लेनिं वान सुबै दङ चिनि बरफ दफानि बागै चिनि तांनाय स्कुल गा फैते रास्ता फैते जों अबनो नरं तिनियो सुदु रेगा सिबिबाय उनिया जों रेगा 70 बोसोर फै फैजा दाखते पुरो चिनि बरफ दफानि ताबो इमाम कुनु दिन चेन्ज हुनिया चिनि बरफ दफा जे जागा तंनाय अ जागा न तंहा अबनि बागै बुबाग्राना जे नरक हामजागै बुट रगै जिति रमानि परे चिनि एडिसियो गोबां मा चिन जुनाल आगे चेन्ज जागिया जुनाल न जों डेभलप खायनानै हुनि जों वान सुबै दङ चिनि जुनाल से मेन हुनि जों जुनाल कै फान रहै दङ अबनि बायना रंग सानि मुसुं खाता बायदि किन्तु खा लकदि खा किसा कलक खायलायसे चिनि मानथे जों माननाय जों न'आव तिनि ब्रंनि दफालाय ओ इलेक्शननि परे हलाय सब रुम रुम फायो किन्तु चिनि दफालाय इलेक्शननि परे हलाय सब बाय थाय अबनि बागै नरकता बायनि इलेक्शननि आगे हलासो रुम रुम फायो जों सरकार गठन खायनाय परे हलाय चिनि बरम दफा खालक मियां जामैथा बाय थाय अबनि बागै नरक नां रिक्वेस्ट खायनि जों नरक खा किसा लकदि चिनि मानथेनो जों जे खायपो लानाय अबंका चिनि बखातमनि नांनाय चिनि हा जिन सासन बाख्लायनाय चिनि बुबाग्राबाबो सामले चिनि हा चिनि सासन खाया सा जों थानसा मावनाय जों थानसा मातंनाय जों ताबो जदि नरंनो रां फैसानि बागै तिनिया गोबां मा जिनिसनि बागै नरंनो सेपारेट खायनानै तिनिया একটা जुनाल হইতে বা একটা ভিলেজ কাউন্সিল বুসুত ফাইনাইবা হয়তোবা এক 5-6টা টয়লেট রুম ফাইমানো অ 5-6টা টয়লেট রুম ন সারা বরঙ্গ বাংমায়া কোনদিন বাংমায়া নরক প্রমাণ হইনাই বা 5টা লোক ফাইনা বা তিনিও ওয়াক ফাইনা 5টা অ 5টা নাকি সারা বরঙ্গ বাংমানাই কোনদিন বাংমায়া সরকার কোনদিন যতন রমিয়া কিন্তু जों नायो जे जारा जे गरीब दंनाय बरंग रवै कइला जों बरंग साका तिसानि अबसे चिनि इमाम बुबाग्रानि इमाम तो जों मानियाखौनो जों खाबाया ओइ आं नरंथा रिक्वेस्ट खालामो जों हयतोबा ताबो जत किछु रमिया मानो किन्तु जों आस्ते आस्ते जत रालाय जों समान भाबे समान अधिकार जों जत नरखलाय तारपरे जे चिनि बरफ दफा मोथां जानाय ना मांगो अबसिनिया चिनि इमाम जों ग्रेटा त्रिपुरा लेन्ड आं ताबो साव चिनि इमाम ग्रेटा त्रिपुरा लेन्ड जों मानिया साक जों आन्दोलन खायनाय जों मानिया साक जों बुबाग्रानि लगे तंनाय अबना आं सागै जोंनो सागै बुबाग्रा आयुब्लाखौ त्रिपुरा